नोंजों नेवसिजानानै आं सोर, आंहा मा दं, आंहा मा जादों, आंनि मेगनाव मानि मोदै गदों, बियो सोरनि थाखाय आरो मानि थाखाय जादों? अ बुजिबाय आं, आंनि मोजां मोननाय सिखोलाया आंनि अननायखौ मुगैनायनि थाखायनो। आंदि एसेबां जाम्बा, जायनि जाहोनाव दिनै नागारजानायनि थाखायनो एसेबां फाग्ला जानो। बुजि मोनाखैमोन नामा बियो आंनि जिउ होनायखौ जाहोनाव जाय अननाय होनायनि थाखाय जानांबाय आंदि दिनै लामानि थरसे अन्थाइ फिथर आरो जाबावनांबायसो सोरांब्लानो सुबुंजों गाफ्लेजाग्रा लामानि दुब्रि हाग्रा। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।